दुलाराय बाथौ गौथुम गुवाहाटी जिल्ला आफादनि बे 50थि बोसोरारि जथुम्माजों लोब्बा लाखिनानै जा गेवलां मेल जादों बे गेवलाङाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो देरगानाय मोन्दों। बे गुवाहाटी बायदि जायगायाव गुवाहाटी स्मार्ट सिटियाव बर'फोरा रायजो जानानै गोदोनिफ्राय रायजो जानाय आरो गोदानै रायजो जाफैनाय गासैबो ज' जानानै जोंनि धोरोम बाथौ धोरोमखौ सिबिनाय नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै समनि हांख्रायनाय लेखा जों बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा फोसाबनायजों फोगोमनायजों आरो फेहेरनायजों जा हाबाफारि लानानै मावगासिनो दङ बे हाबाफारियाव बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब होदों आरो जोंजों आगान सुरफादों। दिनै जों मिथिना मोन्दों बे गुवाहाटी जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा गोदानै आफाद दादों, बिबानगिरि सायख'दों। बे गोदान आफादा जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि हाबाफारि लेखा जा नोजोर आरो थांखि दङ बे लेखा हाबाफारि लानानै सिगांलांगोन। दाब दाब ओनसोलाव बियाबाव बिथांमोना जोंनि बाथौनि थानसालि गायसनगोन, न'खर न'खर बाथौखौ फोसाबनानै सिजौ गायनानै बेखौ सिबिनायनि आसार खान्थिखौ फोरोंगोन आरो बेबायदिनो जौगालांगोन। जों मिजिंथियो उननि समाव बे गुवाहाटीनि बर'फोराबो जोंनि बाथौनि जा सानथौ, जोंनि जा मावफारि, बे सोलोंथाइनियानो जा, हारिमुवारियानो जा एबा गौथुमारि खामानियानो जा, बिथांमोनाबो बाहागो लानानै जोंजों आगान सुरफागोन आरो जोंनि बर' समाजखौ फोसाबगोन, जौगाफारसे लांगोन बेखौ जों मिजिंथियो। गिबियावनो आङो बे निउस पर्टेलनि गासैबो जिथु भिवार्स नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुवाहाटी जिल्ला आफादनि जानानै गिबियावनो आं बयनिसिमबो आंनि गोसोनिफ्राय मान बावहरबाय। बे सोमोन्दै आं बेखौनो बुंनो थांगोन जा दिनै मैयानिफ्रायनो जागायनाय हाबाफारिमोन। दिनैनि हाबाफारिया फुंनिफ्राय फिरफिला जिथु दैखांनाय आफादगिरिया, ओमफ्राय गोथैसि बावनाय, बेनि उनावनो आर'जनि उनावनो जोंहा मोनसे माबा दंमोन, बे सेमिनार मोनसे दङमोन। बे सेमिनाराव सावराय मेलाव जोङो 3 आलासि लेंनानै लाबोनाय जादोंमोन। बिथांमोनानो जाहैबाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि दालाय आफाद माइनाव आफादनि आफादगिरि मानिनां मुस्रिमा बि बर' बिथांखौ लेंहरना लाबोनाय जादोंमोन। आरो नैथियावनो दङमोन जोंनि बे दुलाराय बाथौ गौथुमनिनो दौरि हानजानि लेंथुमगिरि बखिष्ट बसुमतारी आरो थामथियाव दङमोन रत्नेस्वर बसुमतारी। बिथाङा जाहैबाय आसाम टेक्सट प्रडाक्शन कर्परेसननि जिरायस'नाय बा हाजिरा लानाय एकाडेमिक अफिसार। बिथांमोनखौ जों सिजौ आरो सिजौआरि सानथौनि सायाव बिबुंथि लाखिनो होदोंमोन मोनसे आयदानि सायावनो। आरो बिथांमोना जोबोर मोजाङैनो साथामबो सानसुलि बि बर' आरो बखिष्ट बसुमतारी आरो रत्नेस्वर बसुमतारी बिथांमोना बेनि सोमोन्दै सिजौ आरो सिजौआरि बे आयदानि सायाव मोजाङै रायजो राजानि सिगाङाव बेखेवनानै होयो। बेखायनो आं बे निउस पर्टेलनि गेजेरजों बिथांमोननि जे जोंनि आलासि बिथांमोना बाहागो लानानै बे आयदानि सायाव रायजो राजानिसिम जि बेखेवना होबाय, फोरमायना होबाय, बिनि थाखाय साबायखर बावबाय। आरो दा बे जोबथाय हाबाफारि बे जाहैबाय जोंनि गेवलां मेल। बे गेवलां मेलाव जों आलासि आरो सानैसो दंमोनब्लाबो बिथांमोना गोबां जाहोनाव बिजि सिडिउलनि थाखाय बाहागो लानो हायाखिसै। बेखौ गिबियावनो बुंनांगोन, जिहेतु बिटिसिनि EM चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथाङा फैनो हायाखै। आरो बेनि बादै जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जिहेतु जों एपइन्टेड स्पिकार हिसाबै बुंथिगिरि हिसाबै जायखौ जों लेंहरनाय जादोंमोन, बिथांमोना बाहागो लादों। बेनो जाहैबाय दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि श्री खगेन रामसियारि आरो नैथियावनो जाहैबाय बुंथिगिरि दुलाराय बाथौ गौथुमनि देबेन बर'। बिथां सानैया बाहागो लानानै बेनि सायाव जोंनि जि बे गेवलां मेलनि आयदानि सायाव बिथांमोना बाथौनि सायावनो, बाथौ धोरोमनि जिथु फोसाबनाय खान्थिनि सायावनो जा बा बेखौ माबायदिहाय जौगाखांहोनो हायो, मावनो गोनां बिबाना मा दोङो, जिल्ला गौथुमफोरनि बिबाना माबायदि जानांगौ, बेयाव गौथुमफोरा माबायदि बिबान दङ, बेनि सायावबो बिथांमोना
गोबां माखासे माने एडभाइस बा बोसोन होदों बेनि थाखायबो आं बिथांमोननिसिम साबायखर बावबाय बेखौ बुंनो थाङोब्ला मैयानो जोङो जितु जोंनि थान्दै मेल जनाय जादों बे थान्दै मेलाव जोंनि जितु संबिजिर बादियै गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जादों बे गोदान आफादाव गोदान आफादगिरि महरै मावफुं आफादनि गुवाहाटी जिल्ला आफादनि नृपेन्द्र बर' बिथांखौ जों आफादगिरि हिसाबै सायख'नाय जादों आरो नेहाथारि हिसाबै गणपत गयारी बिथांखौ नेहाथारि हिसाबै सायख'नायजों गाहायै माने आफादगिरिया नेहाथारि बिथां सानैयानो आरो बिनि लोगोसे आरो 13 बिथांमोनजों 13 आरो बिबानगिरिफोर दङ गासैनिबो मुंखौ लानाया बाय असुबिदा जागोन बेखायनो नृपेन्द्र बर' आफादगिरि आरो गणपत गयारी नेहाथारि बिथांमोननि दैदेननायावनो उननि बोसोरथामखौ गुवाहाटी जिल्ला आफादा गोख्रोङै बाथौ गौथुमनि खामानिखौ मावलांनो हागोन होननानै आं आसा थियो।